BTRनि गामि सोसननाया जोबागौमानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BKWC आव गंसेबो गामि सोनो मोना। UBPनि दैदेनगिरिफोरा गं 121 गामिखौ BKWC आव सोनो नागिरनायखौ बोखांना लानांगौ। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय सुबुं सानखो 2027 आरो आथिखालनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरखौ लानानै सानसुमैफोरनि जथुमखौ थेलामारानि बरगावआव थानाय शहीद मनिराम एकाडेमियाव खुंफुंनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि बिथाङा रोखा खालामहरोदि UBPनि दैदेनगिरिफोरखौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मोनसेबो गामिखौ BTRनि गामि सोनाया जोबागौमानि BKWC आव सोनो मोना होननानै फोरमायहरो। BTR गोरोबथा खालामनायनि गुबै जाहोनानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानैसो। बेखायनो जेब्ला BKWC खालामदोंमोन बै समावबो सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो खालामखादोंमोन। बेखायनो UBPआ गं 121 गामिखौ BKWC आव सोनो लिस्ट हरनायखौ बोखांना लानांगौ। मानोना BTR गोरोबथानि गाहाय सागानगिरियानो एबसु आरो NDAP-फोरासो। लोगोसेनो बिथांमोनहा गोरोबथा खालामग्रा सागानगिरि हानजाफोरजों सावरायालासिनो बेबादि थांखि लानाया गनायथाव नङा होननानै एबसुनि आफादगिरि खोरोमदां वारि बिथाङा बुंथियो। लोगोसेनो आफादगिरि बिथाङा रोखा खालामबावदोंदि सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरखौ BKWC आव सोनो रावबो राजखान्थि खालामनो नाङा होननानै। फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि एबसुनि दैदेननायाव बावहाय सनितपुराव थानाय गोबां गामिनि सानसुमै गोरों गोरा आरो गामिनि गोरा-गाहाय लोगोसे बयबो साननो हनो गोरों बिथांमोना मोनसे बे सानसुमै मेलाव बाहागो लाफैदों। गुबैथारै बेवहाय जोङो सानसुमै मेलनि आयदायाव आथिखाल जोंनि सनितपुरनिफ्राय जोङो BTRआव सोसननांगौनि थाखाय जिहेतु लाहार-फाहार खालामो आरो बे BTR सोसननांगौनि लाहार-फाहार खामानि सोलिनायाव दासिमबो जोबाखै। बिनि लोगो लोगोनो गेजेराव जोङो दाखालि 29 जुलाइआव मोनसे आसाम सरकारनि ट्राइबेल अफेयार्सनिफ्राय सनितपुरनि आरो बिश्वनाथ जिल्लानि डिसिनि माने गेजेराव मोनसे लाइजाम सफैदों। जाय लाइजामखौ लानानै जों नुनानै गोमोदों। मानोना बेवहाय UBPआ दाबिनाय बायदियै 161 गामिखौ लानानै बिथांमोना BKWC आव सोसननायनि सालिजारि खालामनो थाखाय सार्कोल अफिससिम दैथायहरदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोमोदों। मानोना BTR एकर्डनि गुबै राजखान्थियारि बिथांखियाव बाउन्डारि एक्सटेनसना सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानैसो आरो बिनिखायनो गिबिसिनथाराव जेब्ला बर' कसारि काउन्सिल दादोंमोन बै समाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो बे काउन्सिलखौ एन्टारिम गभर्नमेन्टबो दादों आरो बेबायदि काउन्सिला सोलिदों। नाथाय दिनै बिथांमोननि सोलिफुनाय काउन्सिल एबा दानि UBPनि दैदेनगिरि बिथांमोनहा BTR सिगनेटरि मेजर सिगनेटरि आफादा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बिथांमोना एबसुजों सावरायाखै, बिथांमोना NDAPनि बारग' दैदेनगिरिफोरजों सावरायाखै आरो बेबायदिनो सिगनेटरि दैदेनगिरिफोरजों सावरायजोबाखै आरो बेखाय बिथांमोना गावसोर निजा बुबियाखै 161 जे गामिखौ लानानै BKWC आव सोनो नागिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोनखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों भेहेमेन्टलि अप'ज खालामो, जों रिजेक्ट खालामो। जाहाथे गंसेबो गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय BKWC आव सोसननायनि थाखाय राहा लानो नाङा। मानोना पलिटिकेल स्पिरिटआ, पलिटिकेल अबजेक्टिभआ जे BKWC आव सोआलासिनो बे BKWC आव लाबोआलासिनो बेखौ BTR आव लाबोनानै जोंनि 6 सिडुल काउन्सिलनि बाउन्डारि एक्सटेनसनाव बियो दासिमबो हाबनांगौनि थाखाय डिमान्डआव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि लिस्टिं, बिनि मेप गासैखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै रोखा खालामनायनि थाखायनो दिनै बेखौ दासिमबो समाधानाव मोनैयाव जोङो नेगासिनो आरो बियो जि प्रसेसआव दं बिदिनो बेखौ दोनथ'नांगौ आरो जोङो सोसननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जेखिजाया समाव जेखिजाया थासारियाव जोङो सावरायनायनि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै आसा दङ आरो बेखायनो जोङो खावलायबाय जाहाथे बे ओनसोलखौ लानानै BKWC आव सोसननायनि रावबो बेहाय राजखान्थि खालामा आरो बे राजखान्थिजों दिनै बर'नि खौसेथिखौ बोखावनायनिसो राजनिति जादों होननानै जों सानो आरो बेखायनो बर'नि राजखान्थियाव गावस्रानाय मनोभाबजों राजखान्थि गेलेनो नाजानो नाङा। मानोना दिनै बर' हारिया जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनजों फैनानै बर' हारिया खौसे जायोबा देरहागोन, गावस्रायोबा जेनगोन। दा बेनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा रावजों फोरमायगोन जाहाथे बेयाव थानाय मोनसेबो गामिखौ
बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोसना आरो बिनि थाखाय अबजेक्सन खालामनो जोङो थाबैनो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनो जों